दिनैनि मुगाया गावखौ दलरै थानायनि मुगा नङा। दिनैनि मुगाया गावखौ माबोरै जौगासार जानो हागोन बिनिसो बादायलायनाय मुगा। आथिखालाव आसामाव गेलेनाय आयदायाव बर' लाइमोनफोरखौ सानफा एफा आवगायलांबाय थानायखौ नुनो मोनदों आरो गोबां बायदि बायदि बान्था मेडेल मोनबोनायखौबो नुनो मोनदों। बिथाङा जादों खोरोमदाव ब्रह्म। गुवाहाटीनि डन बस्क' इउनिभार्सिटियाव 22 निफ्राय 27 जुलाइ दानाव जालांनाय आसाम इयुथ अलिम्पिक्स 2022 खेलायाव गलाघाट जिल्ला पानबारि गामिनि थागिबि पद्मेश्वर ब्रह्म आरो जयन्ती ब्रह्मनि सासेल' फिसाज्ला खोरोमदाव ब्रह्मआ 52 किल'ग्राम लिरथायनि उसु आरो टां सू डू बे मोननै आयदानि बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। बे देरहासारनायजों लोब्बा लाखिनानै बिथांनि बिमा आरो ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना मा फोरमायदों जों मिथिना लानो। তেওঁৰ আজি বহুত দিনৰ পৰাই এই এথলেটিক্সত যি খেলাৰ ৰাপ দেখি আহিছোঁ আমি। এনেকুৱাকৈ তেওঁ আজি আন্তঃৰাষ্ট্ৰীয় ৰাজ্যিক পৰ্যায়তো আৰু জিলা পৰ্যায়তো তেওঁ খেলি সুনাম কঢ়িয়াই আনিছে। আমাৰ গাঁওখনৰ লগতে অঞ্চলটিৰো সুনাম কঢ়িয়াই আনিছে। আৰু আজি কেই তাৰিখ আছিলে? 25 তাৰিখে গৈ পিনে তেওঁ গুৱাহাটীত আসাম অলিম্পিকতো থাৰ্ড পজিশ্যন লৈ পিনে 2টা ব্ৰঞ্জৰ পদক লৈ আহিবলৈ সক্ষম হৈছে। এনেকুৱাই তেওঁ আমাৰ গাঁৱৰ লগতে অঞ্চলটিৰ ৰাইজৰো নাম কঢ়িয়াই আনিবলৈ সক্ষম হৈছে। আমি বহুত ভাল পাইছোঁ তেওঁৰ হেৰি দেখি, আমি প্ৰশংসা কৰিছোঁ। আৰু তেওঁ আগবঢ়াই লৈ যাবলৈ আজি আমাৰ সকলোৰে মানে সহায় সহযোগিতা আমি যেনেধৰণে দিব লাগিছিল তেনেদৰে আমি পৰা নাই। চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিছোঁ তেওঁৰ যেন আগবঢ়াই যাবলৈ ৰাজ্যিক পৰ্যায়তো তেওঁক খেলিবলৈ আৰ্থিক দিশৰ লগতে অন্যান্য কাৰিকৰী দিশতো তেওঁক যেন সহায় সহযোগিতা আগবঢ়ায়। আমাৰ বৰ্তমান আমাৰ গোলাঘাট জিলা পৰে আৰু আমাৰ এতিয়া চেচুপানী অঞ্চলৰ মধ্যপানবাৰী গাঁৱৰ তেওঁ বাস কৰে। তেওঁৰ ঘৰৰ আৰ্থিক অৱস্থা ইমান ভাল নহয়। তেওঁৰ দেউতাকে বেপাৰ বাণিজ্য কৰি মানে 2 পইচা অৰ্জন কৰি তাৰে ঘৰ চলি আৰু তেওঁক মানে খেলা ধূলাত সহায় আগবঢ়াই আহিছে। যেন তেওঁ আগলৈকে বহুতখিনি কল্পনা কৰিছে যেন বাহিৰলৈকেও মানে ভাল ডাঙৰ খেলত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ। তেওঁ আৰ্থিক ফালৰ পৰা যেন কোনো দল সংগঠনৰ পৰা আদি কৰি চৰকাৰে যেনেধৰণে আমাৰ এতিয়া মোৰ অট'নমাছ কাউন্সিল হৈছে, তেওঁক আমাৰ জাতীয় ফালৰ পৰাও তেওঁক যেন আমাৰ নেতাসকলে বা বিষয়ববীয়াসকলে যেন আৰ্থিক দিশত সহায় কৰি ভৱিষ্যতে উজ্জ্বল কামনা কৰাবলৈ যেন মই প্ৰাৰ্থনা জনালে হ'ব। आं 2016-15 फ्राय गेलेदोंमोन। ओमफ्राय आं जोंनि फार्स्ट गेलेदोंमोन, जोंनिहाय प्रेक्टिस खालामदोंमोन जोंनि टिचार भास्कर ज्योति थेङाल रतनपुराव, जोंनि सिसपानि ओनसोलनि रतनपुराव। ओमफ्राय जों बिदिनो जों दा आसाम अलिम्पिकनि थाखाय जोंखौ सेलेक्सन खालामदोंमोन सारा, जोंनि सारा जोंनि बितुल नियुग सार। बे जोंखौ सेलेक्सन खालामनानै बे गावनि रुमाव लांनानै जोंखौ 2022 नि जुलाइ मासनि 11 तारिखाव जोंखौ लांदोंमोन। बेनि रुमाव लांनानै बेनो जोंखौ बेनि रुमाव फ्रि थानाय ओमफ्राय जानाय लोंनाय सब फ्रि होदोंमोन। जोंखौ अकल प्रेक्टिस खालामनो होदोंमोन। ओमफ्राय बेनो जोंखौ बेलेग आलदा क्रस लानानै टिचार लानानै जोंखौ प्रेक्टिस खालामहोदोंमोन। ओमफ्राय आं मोननै गेम गेलेदोंमोन। ओमफ्राय मोनसेया गेम जादों 20 जुलाइआव उसु जादोंमोन। बेहाय आं बिल' 52 केजियाव गेलेदोंमोन। ओमफ्राय आं बेहाय ब्रन्ज मेडेल मोनदों। ओमफ्राय आरो गेलेदोंमोन
26 जुलाइआव 25 जुलाइआव आसाम इउथ अलिम्पिक गेम्सआव आं बेबो पार्टिसिपेट खालामदों बेनि नाम जाबाय तां सू दो आं बेयावबो ब्रन्ज देरहादों नङा होमबा बेहायबो आं ब्रन्ज देरहादों बेनि उनाव जेनेबा नोङो बै खेला गेलेनायनि थांनाय समाव नोंहा रांखावरि माबाफोर आंखाल जायोमोन नामा बिदिनो बाबाया बिदिनो हाथायफोराव थांनानै मैगं फानहैयो ओमफ्राय बहुद खस्थ' जादों न'फोराबो नों फार्स्ट समाव नोङो बेसेबां बैसोनिफ्राय बे खेलाखौ गेलेदों 12 बोसोर बिदिनो 12 बोसोर 13 बोसोरनिफ्राय गेलेदों आं बबेबा डिस्ट्रिक्टआवबो गेलेदों नामा डिस्ट्रिक्टआवबो गेलेदों डिस्ट्रिक्ट गेलेदों स्टेट गेलेदों ओमफ्राय नेसनेलबो थांदों आं नेसनेलावबो जायो नेसनेल आं मध्य प्रदेशआव थांदोंमोन भुपाल बिनि उनाव ओमफ्राय इन्टारनेसनेल बेनिफ्राय इन्टारनेसनेल थांनो मोनाखै सिमां दं नामा बिदि सिमां दङ थांनो उननि समाव जेनेबा उननि समाव एसे सहाय खालामबा एसे मोजां जागोन फरायनाया नों बेसेबांसो फरायखो आं दा आरोना बेखौनो आं माबा गेलेनानै मोजांनो फैनायखायनो आं मोजां नांदों ओमफ्राय आरो थाखा फैसानिबो मालाबा हरनो हायाबाबो जों जेने थेनेब्लाबो मेनेज खालायनानैबाबो हरो आरोना जों धार धोर खालायनायबाबो हरो जोंखौ जेने थेनेबाबो एसेबाबो नायहरदो आरो सरकारा आगोल उन्दैनिफ्राय बिराद गेलेनो उन्दैनिफ्रायनो गेलेनो राबखा बेहा एकदम थांगोन होननानै बे आखा खालामनानै थाखायो आरोना न'खराव सोर दङ रावबो गैया जोंहा बे सासेल' फिसाला सासेल' नङाबा सासेल' गामिया साथाम गामिया मा गोलैयो जोंनिया माबा पानबारि मैधम पानबारि गोलैयो जोंनिया